नायदो बर'नि गिबिसिन सावथुन 1986 आव दिहुनजानाय आलायारन जाय सावथुना दिनै गहपुरनि दैमालु जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव नैथि खेबनि थाखाय देखायजाबाय दायो सेकेन्ड शो जानो थांगासिनो दङ गहपुराव मोननै शो जाना थांबाय मोनसेया जाहैबाय सिगाङाव 6 तारिखआव जानुवारि 6 तारिखआव मोनसे नारेंगुरिनि गुवार गेलेग्रा फोथाराव देखायखांबाय दा नैथि खेब दैमालु जोहोलाव गेलेग्रा फोथाराव नैथि खेबनि थाखाय फार्स्ट शोआ जानानै थांबाय दा सेकेन्ड शो जानानै थांगासिनो दङ बाव फार्स्ट शोआ जोबनानै थांबाय दा सेकेन्ड शोनि थाखाय मानसिफोरा नेनानै दङ नै दा फार्स्ट शोनि थाखाय ओंखारबोगासिनो दङ मानसिफोरा नायब्लानो जाबाय आं सोंनानै लागोन र' बिथांमोननिफ्राय माबायदि मोनदों र' आच्चा नोंनो बुंलाय बर'नि गिबिसिन सावथुन 1986 आव दिहुनजानाय जाय बे सावथुना आलायारन बे सावथुनखौ जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव नैथि खेबनि थाखाय देखायबाय दायो नोंथाङा नायनानै माबायदि मोनो फिल्मखौ नायनानै गोजोननाय मोनदों गोजोनदों मानोना गोदोनि एसे गोसा बुंनाय माने बर'फोरनि संसार जानाय रायजो जानाय बेबो गासिबो बेरखांजोबदोंना आच्चा नुनानै गोजोननाय मोनदों मोजां आरोना फिल्मा नुफेराखैमोन माने नायनो होननानै आसा खालामनानै दंमोन दा दिनै दा नोंथाङा सेकेन्ड शोखौ फार्स्ट शोखौ नायबाय आरोना दा सेकेन्ड शोनि थाखाय जानो थांगासिनो दङ जोबोद मोजांनि बाथ्रा नङा होमबा दा नायला जों फार्स्ट शोआवनो नायबाय नालाय दा मोजां मोनदों आरो नोंथाङा नायनानै बेनो नायदो मानसिफोरनि माखासे लोब लोब बाहागो लाफैनायखौ नायब्लानो जाबाय गहपुराव नैथि खेब जानानै थांबाय जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव नै दा नैथि खेब आं बुंगासिनो दङ दा थांनाय जानुवारि 6 तारिखआव नारेंगुरिनि गुवार गेलेग्रा फोथाराव मोनसे शो जानानै थांबावबाय बेनि उनाव दिनै 12 तारिखआव जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव मोनसे शो जादों आरो बे जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव माने सानसेनि हाबाफारि आरो बेयाव माने मोननै शो जानो थांगासिनो दङ नै रायजो राजानि बाहागो लाफैनाय लोब लोब बाहागो लाफैनाय नै बेयावनो माबायदि मोनदों फिल्मखौ नायनानै बुंदो आरो जिखुनु माबायदि मोनदों गोसोआव नायनानै जेनेबा मोजां मोनदों ना बर'नि गिबिसिन सावथुन बेसेसिम जानाया बेसेबां गोजोननाय बाथ्रा नङा होमब्ला दा माने नै नैथि खेब जानो थांगासिनो दं नै दा नै ओंखारबोगासिनो दं मानसिफोरा ओरैजायनिफ्राय नायखांबाय माबायदि मोनदों फिल्म नायनानै सोर सोर दङ मोजाङानो ना दाथ' सेकेन्ड शो जानो थांगासिनो दं नङा होमबा ना नोंसोर फार्स्ट शोखौ नायबाय आरो ना दा थांसिगोन नायनानै मोजांखौनो मोनदों आरो ने आच्चा बरिया दे बरिया गोजोननाय थाबाय फार्स्ट शो नायग्रा नै बिथांमोना दा सेकेन्ड शो जानो थांगासिनो दं ओरैजाय नै ओरै जमगासिनो दं मानसिफ्रा नायनो आं र' हल सिङाव थांनानै खिन्थानि दैमालु स्टेडियाम हलाव नै मानसिफ्रा नै दा सेकेन्ड शोनि थाखाय दङ नै बुंहांबायनो नै सेकेन्ड शोआव ओरै बिथांमोन दङ नै कमिटिनि मानसिफोर दं ओरै जोंहा एक्टर दं नोंसोर सेकेन्ड शो नायबाय आरो ना माबायदि मोनदों फिल्मखौ नायनानै दासो हाबगोन दे देलाय नोंनो बुंलाय फिल्मखौ बायदि मोनदों नायनानै मोजां दा फिल्मा ना मोजां ना बर'नि फार्स्ट फिल्म बेसेसिम जानानै मा नांबावगौ नङा होमबा ना मोजां जादों ना रावफोरा क्लियार पुरा रायजो राजानि मोजां मोननाय बाथ्राखौ गावसोर गोसोजों बुंबाय मोजांखौनो मोनदों होननानै गासिबो बुंदों सेकेन्ड शो जानो थांगासिनो दं दायो सेकेन्ड शो नै फार्स्ट शो नायग्राफ्रा थांगासिनो नै नुबाय माने बोथोरा दिनै बिराद गाज्रि आरोना खुवा खुदों बिराद थान्दा आरोना बोथोरा जोंनि गहपुराव बिराद माने थान्दाया बाराखाय माने जोंना खुवायाबो बारा खुयो दिनै बोथोरा माने मोजां नङा बिनि थाखायनो केमेरा क्वालिटिखौ माने गाज्रि साननो हागौ खिन्थु केमेराया थिगानो दङ नाथाय माने बोथोर गाज्रिनि थाखाय बेबायदि नुदों पुरा दुङा माने पुरा खुवा खुदों थान्दाया अभार जाना दं दै माने जानुवारि दानाव बांसिन जोंहा गोजांनाया बारा जायो बिनि थाखायनो माने बेबायदि बांद्राय खुवाया जागासिनो दं आरो नै सेंग्राफोर दङ बे सेंग्राफोरा 1986 नि मानसि नङा दा बिसोरो नोंनि बैसोआ बेसेबां जाखो बेखौल' बुंलाय
Kemana? 1994 जेनेबा 27 आव हाबबाय खोमा 27 आव होमबा बिथाङा माने बे समाव जोनोम मानो जायाखै नङा होमब्ला नोंथाङा 29 आव हाबबाय 29 आव हाबबाय अब्ला 1986 नि फिल्म रोङो आदा खमसे खम नों बेसेबां जाखो बैसोआ जों फिल्मखौ नायनानै जोबोद मोजां मोनबाय नोंनि बैसोआ बेसेबां जाखो बेखौ बुं लाबावनो गोसो जादों अ माने आंनि बुंनांगौआ बेनो आरोना बिथांमोना माने बै समनि मानसि नङा दानि मानसिब्लाबो बिथांमोना नायनानै मोजां मोनदों बे खोथाखौ बुंदों आरोना बिथांमोना दानि मानसि अब्लाबो माने बिथांमोना नायनानै मोजां मोनदों होननानै बुंदों नङा होमबा मोजां ना फिल्मा अके बहुत मोजां मोनो जों फार्स्ट श'आव नायनाय नङा होमबा दा गहपुर हालामाव दा फार्स्ट सेकेन्ड श' जानो थांगासिनो दङ आदसा गहपुर हालामाव फार्स्ट श' जानो थांगासिनो सेकेन्ड श' जानो थांगासिनो दङ आं बुंदों दहायनो गले गले बुंगासिनो दं थांनाय जानुवारि 6 थारिखआव नारेंगुरियाव गहपुराव फार्स्ट खेब माने बर'नि बे आलायारन सावथुन श' खालामदोंमोन बिनि उनाव नैथि खेब जोहोलाव दैमालुआव नैथि खेब जानो थांगासिनो दङ बे माने नैथि खेब जाबाय आरो बिनि उनाव फार्स्ट श'आथ' थांबाय दा सेकेन्ड श' जानो थांगासिनो दङ दा बिथाङा नायबाय आरो नायनानै मोजांखौनो होननानै बुंदों आरो बिथांनि मोजां मोननायाव आरोना थिगानो दे नै टिकेट लानायनि जायगा बेनो बेयावनो टिकेट लागासिनो बिथांमोना सिगां बड'राव सावथुन नायनानै गोसोखौ गुदुं जायोब्ला मानगोनां रायजोफोरा आयाबा बिराद सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि दैमालु जोहोलाव गेलेग्रा फोथारनि हारिमु नग्लाङाव हरसेनि हाबाफारि लानानै दिन्थिनो लानाय बर'नि जारिमिनारि सावथुन आलायारन सेथि दिन्थिगासे जोबनानै थांबाय जानो नैथि श'आ जानो थांगासिनो दङ बेनि थाखायनो जायगायाव बिथांमोना टिकेट लायाखै बिथांमोना टिकेटफोरखौ लाफैनो हासिगोन